खालि इन्दि जि नै जि मोजां एकदम मोजां नै मोजां नुदों दे दखाननिफोरखौबो एसे भिडिअ लादों नै दे मोखांखौ नुवासै माथो सासेनिखौ इन्दि जि गस्ला जि मोजां एकदम समायनाथार फैसा गैया लानो हाया नै होमबाबो खालि इन्दि जि एकदम समायना रमायना जि दाम खानै 35 6,000 3,000 खदा जि मोजां आजिखालि खमायबायना Parso. Kadam. Masuknya lagarkan deh. समायना इन्दि जिल' नै एकदम Iyo godanलाय खोमाना volunteer माने 380 जों खाथारन Madam बेफोरबा yes सांबालाय जागोन सिख्लाफोरखौ समायोबा बे बेगखौ लादो मोनसे नैबे बेगा आलाखौथ' लायो मानसिफोरा गय लानो फिथा सावग्राफोराबो मालाय हौवाफोर गोजासो नै ओइ दाखालि जों जानाय बायदि ना बाजै जि आरामनो साहायाबो गोथावथार जागोन खोमा फिथायाबो जि मोजां जाखागोन खोमा जागोन Ay, sorry. Déjala. गथ'फोरनि गेलेग्रा जि मोजां बिबारफोरा जा मोजां नै बेखौ सोंदोहाय बाजै जि मोजां माथो ना हाय मानो लानो हायाखै जों जि मोजांमोन
Aru itu dangor belak kini ka? Itu ideal. Itu. Bis. Delay kira. আছে untuk Udah bisa lain lah ya. Ay. Ha? Bisa ini apa ini? Sel. Kan sunggrapra. Zahigin sih. Zahigran. Oh, toh mbak. Hei. Tapi pinjakan dah. Mbak ceneri thangban bung thangban jayoमोन थ' जोङो. आरो दा इसाङाव थ' फैदो mbak. Fै. Fैदो. नेनो बागोनथ' आरो फै. Ayo जों थाना सासन नालाय. मेथाइ दखानाव थाङाखै जों होनदो आरो मेथाइ दखानाव थाङाखै होनदो Ile ya,